ভালো নেই Serial number 135 Shobita Rai Sarkar. First to last of this, the polling agent online, work online, polling agent correct होना चाहिए हम immediate Balaikia Hambai 6 तारिख एप्रिल 2021 त्रिपुरा सशस्त्र जिला परिषद ने इलेक्शन और इलेक्शन नंगनानि थांगतानि बसिनि 22 नंग काथलिया मिर्जा राजापुरनि अंगै आईपीएटी नंगै बातायनाय आं शुक्लाचरण नवातिया आं बुथ रिखा बलाइखाना तंथगो ते अरसिनि आनि लोकल पोलिंग स्टेशन बलाइखाना बुटा रक तंथगजाक बुथ नानि बागै ते खा खलायो सिनि कॉन्फिडेंस दंगो जोंनि 22 नंग काथलिया मिर्जा राजापुर 8 जन प्रार्थी दंमोन बिसिंगो जों आईपीएफटी नो गोबां बुथ बै कप्लायंनाय आईपीएफटी नो कासनानि बागै गोबां षड़यंत्र नाजाक दंगो जास्ट जेमन निने फॉर एग्जांपल 2018 विधानसभा नि सिगांगो सीपीएम नि पताकातै खाचिग्लायनाय रक 2018 नि परे हंकांकाय आईपीएफटी बक्सा फाइका आईपीएफटी नि परे इसा बीजेपी थांका तेविसा कांग्रेस थांका तेविसा हाय हाय बियांग बियांग थांका अमो हाय बर रकनि कोनो पार्मानेंट बरंनि कोनो प्लेटफर्म करे पार्मानेंट कोनो बरंनि पार्टी करे अमो हाय बर रक किसु बरक उस्कानि मुलक हायगा किसु बरक बरंनि थानिबो सुदु इलेक्शन फाइका बिजनेस खलायै बुथ बासाबै पदरफोर बरंनो हैरानि खायनानि बागै जे षड़यंत्र नामानि आबो पब्लिक न आबो बिचार खायनाय एवं 22 नंग काथलिया मिर्जा राजापुरनि एभ्री भोटारनि मकलनि मुक्ति हुइमानानि मतन कोनो अर कैंडिडेट करे एकमात्र आईपीएफटी न आबोनि बागै आं बेलायखाना तंथगो बेलायखाना भोटारखनो जतनना हामबाय मारिबो जों दिनै सापुं चिनि जत भोटारखनो कोनो विभ्रान्त अंगियातै जतन पिचफुली भाबे भोट नानि बागै बा पिचफुली भाबे भोट नानि थांतानिबो जतन कपारेट खायनानि बागै एभ्री निने भोटार्स ते प्रशासनिक तरफ थेकेबो साहाय्य खायनानि बागै आं अन बिहेफ अफ आईपीएफटी नि 22 नंग काथलिया मिर्जा राजापुरनि कैंडिडेट अंगै आं जत भोटारनो आं रिक्वेस्ट खायो ते प्रशासनिक जरा दायित्व दंनाय बरंनोबो आं रिक्वेस्ट खायो ते एभ्री जे इलेक्शन माने जराबो एभ्री जरा प्रशासनिक जरा ड्यूटी दंनाय पोलिंग ऑफिसर हेकाबा प्रिसाइडिंग ऑफिसर हेकाबा रिटर्निंग ऑफिसर हेकाबा ऑब्जर्वर एभ्री एमप्लॉय न बहायनो आं कॉपरेट खायनानि बागै जतनना आं हामबल रिक्वेस्ट खायो हामबाय।